सार थांनाय साननैसो सिगां डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव माखासे सिनियर स्टुडेन्टफ्रा गोदानै फैनाय फरायसाफोरखौ रिगिं खालामनो माखासे गोबां जेंनायाव गोलैनाय जादों फरायसाफ्रा बिनि सायाव सरकारनि माबायदि इनकाउरिनि सायाव जास्टिस नागिरनायनि सायाव माबायदि दाबि खालामनो सानदों डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव जि रिसेन्ट मोनसे गाज्रि मोनसे जाथाय रेगिं खालामनानै सासे फरायसाया आरो गोबां फरायसा बेयाव माने खारनो गोनां जादों जों मिथिनायाव नाथाय आनन्द शर्मा होननाय सासे फरायसाया 2 महला बिल्डिंनिफ्राय बियो बारजुमनो बाध्य जादों आरो बेखौ रिपिटेडलि गाज्रियै मेन्टेलि फिजिकेलि टर्चार खालामनाय जादों आरो जायनि थाखाय बे माने जि जोबथा मोनसे हाबाफारि बेखौ बियो मावनो बाध्य जादों दा बे गासै जाथायनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा बे जाथायखौ जों सोंखारिदों आरो नैबे आनन्द शर्मानि बा डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव जि मोनसे रेगिंनि जि जाथाय बे जाथायनि सायाव स्पेशल इनभेस्टिगेशन टीम SIT दानानै गासै जाथायनि सायाव मोनसे माने तदन्त खालामनांगौ बेयाव वार्डेन थायो चिफ वार्डेन थायो आरो लोगोसे इउनिभार्सिटि अथरिटि दङ रेजिस्ट्रार दङ भाइस चेन्सेलर दङ दा डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन इउनिभार्सिटिनि हस्टेलाव आरो बे इन्जिनियारिं कलेज मेडिकेल कलेजावबो दाबो माखासे जायगायाव रेगिं सोलिनायखौ जोङो खोनानो मोन्दों आरो मिथिनो मोन्दों जोंनियाव गोबां रिपर्ट फैयो आरो बे जि रेगिं बे रेगिंखौ जोङो टटेलि गैया खालामनांगोन जायफोर सुपार सिनियरनि मुं लानानै जायफोर जुनियरा गोदानै एडमिसन लानो थांदों गावबा गावनि जिउ दानो थाखाय गावखौ सुबुं सम्पद हिसाबै दानो थाखाय बिमा बिफानि जिखिनि साननाय हनायखौ लानानै बिथांमोना बेयाव थांदों नाथाय बेयाव बिथांमोना सोरनिबा माने दादागिरि सोरनिबा माने धमकी सोरनिबा फिजिकेल टर्चार बा मेन्टेल टर्चारखौ बिथांमोना जों मोगा मोगि जानो गोनां जादों दा बिनि सायाव आङो असमिया मिडियायावबो दिनै स्ट्रंलि बेखौ माने दाबि होदों आसाम सरकारा SIT दानानै जाय दायनिगिरि बे दायनिगिरिनि सायाव माने तदन्त खालामनांगौ आरो सासेबो दायनिगिरिया जाहाथे खारग'वा बेयाव जायफोर इनभल्भ दङ बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगोन लोगोसेनो इउनिभार्सिटि अथरिटिया जायफोर बे माने बिबानाव दङमोन बिथांमोना टटेलि बिनि रेसपन्सिबिलिटिखौ लानांगोन आरो बिथांमोननि सायाव सरकारा बेबस्था लानांगोन आसामनिफ्राय रेगिंखौ 0 खालामनांगोन डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव साफ्रोमबो फरायसाया जाहाथे बिसोरो साहसजों फरायनानै माने गावबा गावनि जिउखौ गावबा गावनि कर्सखौ कमप्लिट खालामनो हायो कुनु कारनाव रेगिंनि थाखाय बिथांमोना जाहाथे गावनि कर्सखौ आद्रा खालामनानै न'आव फैफिननो गोनां जाया बे गासै जाथायनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो आसाम सरकारखौ खावलायदों गिबि मन्थ्रिया अलरेडि बिनि सायाव माखासे तदन्त फोसावदों पुलिस बिफाना बेखौ खालामगोन होननानै खिन्थु जोङो गिबि मन्थ्रि बिथां सोलोंथाइ मन्थ्रि बिथांखौ खावलायदों जे बिनि सायाव स्पेशल मोनसे इनिशिएटिभ लानांगौ आरो गासै आसामनि जायखिजाया इनस्टिटिउसनाव बेयाव जि लेभेलनि फरायसायानो थाया मानो जि कमिउनिटियानो थाया मानो कुनु कारनाव रेगिंजों जाहाथे मोगा मोगि जानाङा आरो रेगिंखौ फोजोबनो थाखाय आसाम सरकारा बेबस्था लानांगौ बे बाथ्राखौनो दिनै जोङो आसाम सरकारनिसिम दाबि दैखांदों।